खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ मा नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय सोर बेसेबां जानो हायो आरो बेसेबां स्पिडआवहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' नै Consider. Đang được nó không phải là một hột sữa. Xài này nó đi. Ăn không xài nó đi. आरो नोंथांमोना जुदि नैबे रामेन चिप्सखौ ओरैनो अनलाइनाव मोनो खिन्थु दा सिटी सेन्टारावहाय माबा जागासिनो आरो मा होनो मा जानाय होनो एक्सप' ओमफ्राय बेयावहाय थाइ माखासे बुस्थुफोर मोनगोन आरो थाइलेण्डनि माखासे बुस्थु चकलेटआनो जा बिदि केन्डि सेन्डि माबा माबि बिदि बुस्थुफोर मोनगोन आरो स' बेयावहायबो भेराइटिस दङ आरो रामेन नुडल्सआवहाय स' नोंथांमोना बेखौ पारचेस खालामनो हागोन बा लायनो हागोन गुवाहाटियावहाय थायोब्ला बिराद बरिया बरिया मोनो आरो बेयावहाय चिप्सखौ ओरैनोथ' जोंनि दखानफोरावहाय मोना नालाय स' लायथां जानो गोसोबा मोखांखौ फ्रेश खालामनायावहाय आङो मा इउज खालामगोन आं बेखौ नोंथांमोनजों दिनै शेयार खालामसै बेनो जाहैबाय आंनि फेभरेट मोनसे ब्रेन्ड बेनो जाहैबाय इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइल्स स' दायो आङो मोखांखौ मोजाङै सुनानै लाबाय मोखांखौ मोजाङै सुनानै लाखांनायनि उनावहाय नैबे इटारनेल आयुर्वेदा जिथु स्किन लाइटिं अइल दङ बेखौहाय 3 ड्रप्स मोखाङावहाय आरामहै 7 मिनिटसिम मासाज खालामनांगौ मासाज खालामनायनि उनावहाय आरो बिनि उनावहाय नोंथांमोना इटारनेल आयुर्वेदा जिहेतु लेमन एन्ड हानि फेस वाश दङ बेजोंहाय मोजाङै मोखांखौ सुनानै लादो अब्लानो मोननो हागोन नोंथांमोना मोजां मोनसे ग्लोइं स्किन मोननो हागोन आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो हानि आरो लेमना जोंनि स्किननि थाखाय बेसेबां गोनांथि स' आसा खालामो नोंथांमोनाबो बे इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइल जिहेतु दङ आरो मोनसे जाहैबाय इटारनेल आयुर्वेदा फेस वाश हानि एन्ड लेमननि स' बेखौहाय नोंथांमोना इउज खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो मोजां रिजाल्ट आंनि बायदि मोनगोन होननानै आं बेखौबो आसा खालामो स' आं इउज खालामनाय प्रडाक्टखौ नोंथांमोना बायनो हागोन आंनि डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनाय दङ आरो दासान्दि दिवालीनि अफारबो सोलिगासिनो स' जल्दि जल्दि बायहैदो नोंथांमोना बिनिया डाइरेक्ट होनानै जागोनदां आरो आंनिया गुल गुलसो जायोलै ना नोंनि आंनि खेबसे होनाङा दे होमबा गोलैयो जाबाय दे माने जोंनिया मा होनो चेलेन्ज खालामनो सानदोंमोन खिन्थु चेलेन्ज खालामनो हानाय नङा बाट नानिनि रिएक्सनखौ नायगोन आंथ' सिगाङावनो जाखांबाय नामा दे जानानै दोननानै नोंनि रिएक्सनखौ नायदों आं How is that? Alle monaste. Tasty na, madam? Ay, tissue paper खोला. Tissue paper. Zubbe. Zubbe nama dia. Dia lu sih le, no? Mau gambar yang mana nggak? Ayo.
Hả? Ăn ngày đâu phải ngày thì thích sẽ bor cả là vậy nè. Cho nên là ăn một lần. Korean pun lama, tapi sana hay thế. Mình ăn có sao khở. Hay là đây phải lấy cặp giúp bay ra đi á. Please ni đi lưng được. Họ đang ngồi khở khổ khà. Nó khỏi thắc gần đó. Bao giờ dùng cái năng mà nó thôi cầm lên nó này nữa. Không ra nào hiểu. Cái đó luôn vậy đó. Interesting mà nó Google mà lại lấy. Sao lại bưng thế đấy? Mà tasty. Alus béo rồi. Không bao giờ mới thật đâu. Nhìn cho khả. Gusto pun ada. Kakek lu makaya loh. Dia kata dah. Ang beneran loh. Sini lo kayak gitu, Gap dong lo. Udah juga nyari sekolah. Hah? Si duit pindah dalam lah. Jadi mana udah lah. Ayo mau disuruh ongkar sebelah. Ayo ongkar le. Mati baru sadar kok. Ayo lekat ke baru. Gai kerlung nan eh? Gai kerlung nan mangai santi mende. Biar tasty. Zani ha biar tasty bale mana dah. Sangat fugal fugal nah tulang. Dah. Ayo. Gahayo hano suang ở đây gahayo ha phi được nó đi xuống rồi để khai nào photographer pula wow anh sẽ hit nụ được leo rồi đó wow mobile không có gong đi lại á rồi ai hal là photographer ra hôm nay portrait đâu khang Jambi. Hola, ini dia lain lagi kelas. Ini skip dah portrait dok skip ni angga rang naik sih. Eham kali. Oh, ini contoh dia kan. Naik competition udah besar. Mau bawa pas rem muzang labra. Ay golden kan lele ke pas ya. सबने भी दिन सा खाइए फारसे को तो फारसे
साफा खालाम दे एबार मिनि इथिं नाय इथिं नायबा नोंनि खावलायखौ गोदोर नुयो इथिं नाय माने सबाबो मोनसे साइड थायो मिथिबायना नोंनि साइडआ इथिंसो मोजां दे मिनिब्रा निखौ नायब्रा नै ब्लार खालामदोंना साइडनिखौ लेन्सआ थाबा साबसिन जायो जों जा देग्लाय जिखिनि खिथिना गोनां दैखौनो खेबदोलै देग्लायखौ खेबना होनो र' गस्ला गान थांदोंमोनलाय आं हालालै बाबा नै नानिनिया मिनिनानै थैसिलै आङो माला खेबनाय देग्लाय खेबनानै 아이셔도 꼬마야. 집에. 이대로 넣은 거 클릭함. Kevlen'in uğruna Tiger'lısı. Yes. 네, 당신. 아이스크림 얻어라 챙기면 연사. 왜 비디오를 안 되나 봐. Ay baik aku, malah ini baik babu. Baik gaya rasa pura. Bisa mati. 나 생각하는 거 Ang rengalai sampai nih. Wah, masa Helai nang yole. Ayo, fokusan mahabasat. एकदम कामनाय फट' खेबोयो इखायनो आं खेबजायाखै मालाय मानसिफोरानो मोजां ना फट'ग्राफारा कामनायबाबो मोजां नुयो मालाय इसोरखो आंनि आरो मानसिया कामनाय ना फट'ग्राफारखौ डेन्जार लानाङो माने एडिट खालामनायाव मोजां नुयोना बिराद गोरोंलै आं हालालै वा अनजना सोलोंखाना ला बाङाय पस्टफोरखौ हनै पस्टफोरखौ बाङाय सोलोंना ला मानो मिनिया खेबसे मिनि नांगौ ना दे मिनि होला दे खेब बरिया दे सिम्पोल ओइ नोंसोरो मानो मबाइलखौ लाफाबाय थानो गोनां जालाय फट'शुट खालामबा ओइयाव ज' उन्दुना आथिं हेबलायलायनानै दे ओइयाव ओइथिं थां ओइथिं आं माने मेनेजारा आं नालाय मेनेज खालामना होगासिनो फट'ग्राफार इथिं थांबो सिदाथिं ओइ थालिरजों लाबदो साफायना हो फकास खालाम ज' माइना भालके बहा माइना अ माइना भात खाला आथिंखौ हेब आराम ज' इदिहै बरिया गुड that's my model बरिया हयसे थै एक खरो आल नोंसोरो ओइयाव होसिनलायनानै इदि साफाय जाब्रा नैयावहा इदि होसिननानै नुवाखै बरिया बिराद जादो दे बाङायबो मिनिथारा हाथाया इमान मोजां दोङो हाथायखौ बाङाय मिनि होनांगौ